पानेरि दख'ना एबसुनि 45थि बोसोरारि थान्दै जख'न्थाइ लोगोसे पानेरि गुदि बर' थुनलाइ आफादनि 40थि बोसोरारि थान्दै जख'न्थाइया दिनै खुंफुंजालांबाय। खौसेथि थामोनथा आरो जौगाथाय मोन्थोरखौ बिथा खालामनानै सानसेनि आबुं हाबाफारिनि गेजेरजों पानेरि दख'ना एबसुनि बेंखनाव थानाय थास'बारि गामिनि गेवलां फोथाराव पानेरि दख'ना एबसुनि 45थि बोसोरारि थान्दै जख'न्थाइ लोगोसे पानेरि गुदि बर' थुनलाइ आफादनि 40थि बोसोरारि थान्दै जख'न्थाइ हाबाफारिया मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंजालांबाय। हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै फुंबिलि समाव एबसुनि गोथार फिरफिलाखौ बिरहोनाय, मुंख्लंफोरखौ मान होनायनि गेजेरजों बिबार बावनाय, थान्दै मेल बेखेवनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोननायजों लोगोसे गेवलां मेल हाबाफारियाव गाहाय आलासि महरै मिरु एबसुनि बुंथिगिरि अबिद नार्जारि बिथाङा बाहागो लानायखौ नुनो मोनो। दिनै पानेरि दख'ना दुलाराय बर' फरायसा आफादनि 45थि थान्दै जख'न्थाइ आरो पानेरि गुदि बर' थुनलाइ आफादनि जे 40थि बोसोरारि थान्दै जख'न्थाइखौ दिनै पानेरि दख'ना दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङावनो थानाय थास'बारि गामिनि नैबे गेवलां फोथाराव जोङो सानसेनि हाबाफारि लानानै जोङो खुंफुंनाय जादों। दायो जोंहा बे थान्दै जख'न्थाइजों लोब्बा लाखिनानै जोङो जोंनि माने इउनिट एबसुफोरखौ लानानै बा गामिनि रायजो राजा बिथांमोनखौ लानानै जोङो थान्दै मेलखौ जोङो बे हाबाफारियाव जों खुंफुंबाय आरो बे थान्दै मेलाव जोङो गोबां ओनसोलनि जेंना जेंगोना आरो माखासे जोंनि माहारिनि इसुसफोरखौ लानानै जोङो थान्दै मेलाव जोबोद गोथौ आरो गुवारै जों सावरायलायनाय जादों आरो बेवहाय सोलोंथाइनि बिथिंखौ लानानै जोङो गोबां मोनसे सिरियास मोनसे लादों। दा फैबाय थानाय जोंहा मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादाबो जोंहा बावला, दा बेनि थाखायबो फरायसा बिथांमोनखौ थुलुंगा होनाय हाबाफारिखौ जों कन्टिनिउ खालामगोन आरो लोगोसे माखासे हाबाफारि रनसायनानै जोङो खामानि मावनो थाखाय बे डेलिगेट मेलाव जोङो थांखि लानाय जायो। बेजों लोगोसे दिनै जोङो सानसेनि हाबाफारिजों लोब्बा लानानै थान्दै मेल जोबनाय लोगो लोगो जों गेवलां मेलनि हाबाफारिखौबो जों बेवहाय लानाय जायो। दा गेवलां मेलाव जोंहा गाहाय आलासि महरै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि बिथां अबिद नार्जारि मानगोनां सार बिथाङा जोंनि गेजेराव फैयो आरो बिथाङा गेवलां मेलनि गेजेरजों जोंनि रायजो राजाफोरखौ थांखिनानै गोबां बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों बिथाङा फोरमायनानै होलाङो। बेनि थाखाय जों बिथांनिसिमबो साबायखर बावहरबाय बे समाव। दा गिबियावनो जोङो रायजो राजा बिथांमोनखौ दिनै जोंनि दख'ना एबसुनि सिङाव थानाय माने 70 गामिनि रायजो राजा गामिनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोना दिनै बाहागो लादों आरो बेवहाय जों मैखोमैनो सावरायनाय जादों। सोलोंथाइ बिथिंखौ लानानै जों सावरायनाय जादों। लोगोसे आथिखालाव जे सोलिबाय थानाय समाज बेरेखा हाबाफारिफोर, जोंनि उन्दै बैसोआव सेंग्रा सिख्ला बिथांमोना बा उन्दै उन्दै फरायसुला बिथांमोना जि जौ जुवा बाहायनाय बा जौ जुवानि मोनसे थासारिया दायो सोलिगासिनो दङ। दा बेफोरखौ लानानै जोंनि रायजो राजा जोंनि गार्जेन्स बिथांमोनजों दिनै जोङो गोथौयै सावरायदों जे मोनफ्रोमबो गामियाव मोनफ्रोमबो समाजाव बे बिथिंखौ बोरैहाय खमायनो हायो, बोरैहाय दबथायनो हायो, बिनि थाखाय जोङो नैबे थान्दै मेलाव गुवारै गोथौयै सावरायनाय जादों।